हामबाय चिनी तिनी 29 कृष्णपुर मंडलनि इंगै जनजाति मुर्चानि मंडलनि इंगै जों काकारासारा बिसिव चिनी ताखुक तिप्रामाव थाखाय तंनाय बर चिनी बीजेपी नो हामजागै तिनी 24 फेमिलिनि 55 भोटार चिनी बीजेपी नि बानारम फैके बरनो बेलाय खेनो खाकाहाम तैचिबाया हरो चिनी बुसकांगो 2024 लोकसभा ओ लोकसभाव जों चिनी त्रिपुरानि 2टा सीट और 2टा सीटो जों जेसाके पनो चिनी इस जे पूर्वासन तंगमनि ओ पूर्वासनो जों नरेन्द्र मोदी नो उपहारनि बागै चिनी 29 कृष्णपुर जनजाति मंडलनि इंगै जों जत्र नंखर लायजाक आमनि बागै जों तिनिनि सिमिनो बुसकांनि लोकसभा उन्यासा पर्यन्त जों चिनी जे जनजाति मोर्चानि इंगै जों जत बिसिवनो जों ताबो नग नग थाङै हायकाबा कामि कामि थाङै चिनी जॉइंट प्रोग्राम चलिनाय तिनी बेलायखेनो बरक तिप्रामावता हायकाबा ग्रेटार तिप्रानो हामजागै तंमनि जे तिप्रालेन हायकाबा ग्रेटार तिप्रालेन आबो जास इशु सिमुसि तंगो नै बुजिउइनो बरक तिनी चिनी बीजेपी नि बाना फाइरम फैक्या चिनी ताकु कर्न रति मोहन बरक एक समय हजमातिया बरक एक समय तिप्रामाव थाख्लाय तंमनि बरक ताबो चिनी जनजाति तिप्राम चिनी बीजेपी न हामजागै चिनी बरम गनां विकास देबबर्मा मंत्री न हामजागै बरक तिनी 24 फेमिलिनि 55 भोटार बरक तुई फेमबागै ताकु खरंनैनो बेलाय बेलायखेनो पाइपलाय हामबाय ताई आशा खायो महायखेनो जोंबाय ओ 29 कृष्णपुरनि बिसिं कलायजाक सालसा कोरिया करै चिनी बीजेपी फाइनाल बागै जोंबाय कक रि दङ जों खानानै सिमि चिनी ताइबो स्टेप तंनाय जे चिनी त्रुक त्रुखाय चिनी बीजेपी बानाव फाइनाल बागै तिप्रामाव थारक रेडिं तंनाय जाक हामबाय।